प्रमोद बर' मानि कम्प्रिहेन्सिभ फाइनेल मा सलुसन फाइनेल बर'फ्रा आलादा रायजो मोनबाय नामा बर'फ्रा इउनियन टेरिटरि मोनबाय नामा बेनो बर'लेण्ड बादि होनना बुङो मा बादि सादि बिलाय मा बादि सादि बर'लेण्डआ बर'लेण्ड जानांगौ खुलुमबाय गुड मर्निं गाइस इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नुदों बियो सावरायनो जोबोद गोनां बाथ्रा दिनैनि समाव नोंथांमोन रायजो राजाया सोर नंखाय आरो सोर नंगौ बेखौ बासिनायनि सम सफैबाय आरो मोनसे खोथाया क्लियार जाबाय बिटिआर एकर्डखौ दैदेनगिरिफ्राबो बिराद मोनसे गिदिर एकर्ड जागोन होननानै आसा खालामदोंमोन आरो बेवहाय एनडिएफबि बिथांमोनखौ ज' खालामनायाव हाग्रामा महिलारिनिबो जोबनो गैयै अबदान दङ दा अब्ला बुजिनो मोनबाय बिथाङा बर' हारिनि आरो समस्त बे बड'लेण्ड ओनसोलनि जौगानायनि थाखाय बेसेबां खामानि मावदों बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनगोन लोगोसे प्रमोद बर'आ रायजोफोरखौ माबादि थगायदों बिटिआरखौनो बड'लेण्ड बादि होननानै बुंनाय खोथा दिनैनि भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनगोन नोंथांमोना बादिसो बड'लेण्ड नङा नाथाय थांखिया जोंना मामोन बड'फानि सिमाङा बेखौ आं बुंनांलायला बयबो हल' बर' जाथि बेखौ मिथिखायो दा गिबियावनो नोंथांमोन बयखौबो दिनैनि बे भिडिअआव बरायग्रोनानै लाग्रोबाय लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां मोजां दं स' आङो दिनै बे भिडिअखौ लाबोनायनि खारना बेनो नोंथांमोना बेवहाय सोर नंखाय सच्चाई के साथ कौन है बेखौ मिथिनो मोनगोन सैथोजों सोर दं आरो नंखायजों सोर दं स्टेट उइदिन स्टेट जानांगौआ जोंना बिटिआर एग्रिमेन्टआ मा जादों बेखौ नोंथांमोना थर्न मिथिनो मोनगोन बे भिडिअनि गेजेरजों दा बास्तबाव रायजो राजाफोरखौ माब्रै एसेग्राब थगायनो हायो बेबो बर' हारिनि सिनस्रि सोरबा बे दुलाराय बर' फरायसा आफादा सोरबा आंनिबो नङा प्रमोद सारनिबो नङा सोरनिबाबो नङा बे जाबाय बर' हारिनि मोनसे सिनस्रि गोथार आफाद बेयाव थानानैनो बोरै बर' रायजो राजाफोरखौ एथ' गिदिर थगायनायनि साहस मोनखो गुबुनाथ' प्रमोद बर' सार बादि बिदि एथ' थगायफेराखै बिटिआरानो बड'लेण्ड बादि होननाया जोंनि थाखाय साननो आरो सोमोनांहोदों बादिसो बड'लेण्ड नङा बड'फानि सिमाङा मामोन बर' हारिखौ गेरेमसा दानाय गेरेमसा माहारि सोरजिनाय बड'लेण्ड डिमान्ड खालामनाय बड'लेण्डखौ लुबैनाय जोंनि फ्राय 98% जेंनाफ्रानो सुस्रांजानायनि थाखाय बड'लेण्ड सेपारेट स्टेट जों रावनिबो आन्दाराव थाया होननानै नाथाय खालामबाय सुक्ति खालामबायमोन मोनसे रायजो राजाफोरखौथ' बे थगायनांलामोन एमअएसखौ मेम'रेन्डाम सेटेलमेन्टखौ पाब्लिश खालामनानै होनांगौमोन बयनिबो रायजो राजाफोरनो नाथाय बे थख' थगायनायनि एन्सारखौ थख' रग' सासे दैदेनगिरिया ओरैबायदि खोथा खोन्थालांदों बे भिडिअखौ आं लाबोनायनि खारना बेनो नोंथांमोना बेखौ खोनासंनानै जोबजासिम खोनासंलांबानो जाबाय ओरैबायदि इन्टारेस्टिंबो आरो गियानबो हाबनानै दं बेवहाय आरो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों सोर रियेलिटिया सोर नंखाया सोर फल्सआ बेखौ मिथिनो मोनगोन अब्ला नायलांदो बे प्रमोद बर'आ गाबखौबाबो हाबाबो जाफुंलिया बेसे जोङो गोजोनै नोजोर होदोंमोन 15 बोसोर आंखौ जयेन्ट एक्सन कमिटियाव लाखिनानै चिफ एडभाइजार फाथिना दोनबाय एनडिएफनि गोरोबथाया मोजां रोखोम जाथो होननानै आंखौबो लांफाबाय हायो दिल्लीयाव थांफाबाय हायो थाङोसो थाङो जायाबो जाया नाथाय जेबोला बोसोरसे सिगां हाग्रामा महिलारि साहाबा धीरेन बर'खौ लिंहरनानै रायलायलायबाय धीरेन बर'आ होनबाय सार नोंथाङा जोंखौ हेल्प खालामनांसिगौ बै दिल्लीयाव सावरायनायखौ जाफुंसार होनांगौ आरो लोगो लोगोनो हाग्रामा महिलाया होनबाय हट नोंसोर थांलाय फैलाय खालामबाय हायोलै आवगाय आं फावसायन खालामबाय हायोलै आवगाय आं फावसायन खालामाबा आंल'ले आवगाय होगोन बेनिफ्राय धीरेन बर'आ होनबाय आवगाय आं फावसायहां खालामलिया होननाय लोगो लोगो जोंनि हाग्रामा महिलारिया लोगो आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालनि खाथियाव लाना थांबाय आरो सर्बानन्द सन'वालाबो बुंलायबाय আপোনালোকে আগুৱাই ফোন কৰিব নেকি
धीरेन बर'आ होनलायबाय सार आंनि न'खराव आं मिथिया आगम बिसोर होननाय लोगो लोगोनो जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाला जोंनि अनजालु आरो गोरों मन्थ्रि नै बेहायनो जरा जोङो चन्दन ब्रह्मखौ बिबान होदोंमोन आरो बिबान मोननाय लोगो लोगोनो मास मोनथामनि गेजेरावनो ओरैबायदि स्पिडै लाना थांदोंमोन जोंहा मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ गोबां जाखाजोबनाय उनाव गोबां जोंहा मोननो गोनां बिटिसिनिख्रुइ साबसिन हामसिन मोननो गोनां गोरोबथाखौ नैबे प्रमद बर'आ आबसुनि आफादगिरि जानानै जाबादि गुलाय गुजाय खालामनानै एनडिएफबिनि न'खरखौ दिनै दुखु होबाय बे दुखु होनायनि थाखायनो जोंफोरबादिया एनडिएफबिनि न'खरा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएलनो जेब्लाबो भट होनो हाया होनाय नङा बेखौ गोसोआव लाखिनांगौ मा लाबोनो हागौ This is a comprehensive final solution to their demand. Are बंधु प्रमोद बरो मानि comprehensive final मा solution final बर'फ्रा आलादा रायजो मोनबाय नामा बर'फ्रा union territory मोनबाय नामा बर'फ्रा state within state मोनबाय नामा मोनसेबो मोनासै रायजोफोर मोनि जिरादखौनो लानानै बिटिआर गोरोबथाखौ लानानै गामि गामि फैनानै मा होनो मिथिगोना रायजोफोर बेनो बर'लेण्ड बादि होनना बुङो मा बादि सादि बिलाय मा बादि सादि बर'लेण्ड जानांगौ नुबाय नङा रायजोफोर गामियाव बुरखायफायो बर'लेण्ड बादि जाखाबायलै होनना बुङो मानि बादि बादि बेफोरो बुंनांगौ गामि गामि बुंनांगौ मा बादि नंगौथार ओजोंहाय मा तेजपुर गहपुर हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्मआ ओरैबायदि खस्थ' खालामबाय एनडिएफबिनि केडारफोरखौ हर सान रायलायो जोङो एकदम बोरैबा बोरैबा गहपुरालागै जोंनि सिमाखौ बारहोनो हायो नामा मुवा बारनो मा लिरना लाबोबाय मिथिगोना दे एक्जिस्टिं बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल इज ए रिनेम बिटिआर माने बिटिसि थानाय बिटिसिखौनो नामल' सोलायनाय हंलि बसुमतारीखौ हरेश्वरी बसुमतारील' खालामबाय आरो मा हंला नामखौ हालाराम बर' खालामबाय आरो बेखौनोल' सोलायबाय आरो बेथ' सोलायनायानो बिटिसिया बिटिसि थाफिनबाय बिटिआरानो बेनिफ्राय आरो दानख'नाय बिटिसियाव 3079 गामि दंखायोमोन बे गामिखौबो दायो जोंहा प्रमद बर'नि कमिसन दानाया बिसोरो दा दरखास्त होबानो थोब दाननो हागोननो बे जाम्बानिसो फाव जादों बिटिसियाथ' कनस्टिटिउसनेल सांबिधानिक बेखायनो ओरैनो दाननो हागोन ना हाया बे माखासे खोथाफोरखौ जोंहा चन्दन ब्रह्म मन्थ्रिया बुंगोन आरो एनडिएफबिनि दुखुनि जारिमिनखौ जोंहा अनजलि दैमारिया बुंगोन खोनासंनांगौ सुक्ति खालामनायनि उनाव बोरैहाय रन्जन दैमारिया सासे सागानगिरिसोमोन नंगौना नङा रायजोफोर सागानगिरिमोन बेखौनो सुक्ति खालामखांनायनि उनाव जेलावसो थ्रोब सोना दोनफिनलायबाय मा जाखो बियो बे गासै खोथाखौ आं बुंलिया जोंहा अनजलि दैमारिया दुखु सुखुनि माखासे खोथागोन सब बंधुসকল মই দীঘলীয়া নকৰো ক'ব লাগিলে বহু ক'ব পাৰো ইলেকশ্যন বতৰ মই অলপ সোনকালে গৈ পেলাই खोनानो मोनबाय नोंथांमोना दा अब्ला आङो कमेन्ट्सखौ नोंथांमोननिखौ नेनानै थाबाय नोंथांमोना मा कमेन्ट्स होयो आङो बेखौ स' थेंक इउसै भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ